खुलुमबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ JSP Advice 365 चेनेल जै नोंथांमोननिसिम दैथायहरनो नाजादों। बे मोनबासो फेक्टखौ लानानै बाहाय सावरायनो नाजानाय जादों। बर'फ्रा आथिखालाव जिउ खांनाय आरो दावबायनायनि बिथिङाव सोरदिं साननो गोनां जानानै फैदोंसै। बे राजखान्थियारि बिथिंखौनो होन, रायजो जालायनाय आरिखौनो बुं, गुबुन फारसेथिं जोंनि जाखांफुनाय फरायसा लाइमोनफोरनि खोथाखौनो बुं, जेरावबो जों सोबख'जानाय, नासयजानाय साननो गोनां जानानै फैदोंसै। बेफोर गासै सोरबिथिंखौ आं सुंद'यै सावरायनो लानाय जादों। जेरै सेथि जाब्रबथाय, बिटिआरआव बिपिएफनि सरकार फैफिननो हागौ। नैथि जाब्रबथाय, बिटिआरआव थैनि बाना जानो हागौ। थामथि जाब्रबथाय, गोबां बर' आइजोफ्रा गुबुन हारिनि आखाइ मोजोमाव मोसानांगासिनो आरो लाभ जेहादाव गबोगासिनो दङ। ब्रैथि जाब्रबथाय, हाग्रामा महिलारिनि थाखायनो आलादा हादोरा जायाखिसै आरो बिथांनि दुथांथिनि थाखायनो आलादा हादोराबो जानो हागौ। दानिया गोजौनि जाब्रबथायफोरखौ आं सिरिबाङै सावरायनो लानाय जाबाय। सेथि जाब्रबथाय, बिटिआरआव बिपिएफनि सरकारा जाफिननो हागौ। बे मानो आरो माबोरै जाथावना नायदो। आथिखालाव ससियेल मिडिया आरो टिभि चेनेलफ्राव फिन बिपिएफनि सरकार जानो हागौ होननानै आगु बिटिसिनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी इनसाइट एनिआव दि जायखिजाया बुब्लियावनो फिन बिटिसिआव थामहिनबा बिटिआरआव बिपिएफनि सरकार दानो थाग थियारि होननानै फोसावदों। मानोना इउपिपिएलनि 5-6 आरो बिजेपिनि सासे एमसिएलए थाबैनो बिपिएफआव सामिल जासिगोन होननानै फोसावदोंसै। थारैनो बे खोथाया सैथो जायोब्ला फिन बिपिएफनि सरकाराव थांफिननो हागौ। थारैनो बियो जायोब्ला बिटिसिआव थामहिनबा बिटिआरआव दावराव दावसि जाफिनगोना रोखा जाखाबाय। नैथि जाब्रबथाय, बिटिआरआव थामहिनबा बिटिसिआव थैनि बाना जानो हागौ। फिननाय, नाथाय मानो थैनि बाना जानो? जाहोना जाबाय बिटिसिआव सरकार गोदान जानाय लोगो लोगोनो मोननै हान्जानि गेजेराव दावराव दावसि जानो हागौ आरो खायसे आखाइ दैखांनाय सेंग्राफ्रा हाग्रायाव थांफिनगोन आरो आलादा रायजो सोरजिनायनि बाथ्राया जोगा जाफिनगोन आरो एनएलएफबि आरो एक्स-एनडिएफबिनि गेजेराव दावराव दावसि जानो हागौ, जायनि थाखाय बर' हारिनि गेजेराव फिन गावथारलायनाय सिथारनाया बारा जाफिनगोन, जाउनाव थैनि बाना जानो हागौ। थामथि जाब्रबथाय, गोबां बर' आइजोफ्रा गुबुन हारिनि आखाइ मोजोमाव मोसागासिनो दङ आरो लाभ जेहादाव गबोगासिनो दङ। नाथाय मानो? फिननाया जोबोद गोरलै आरो साननो गोनां। जों बर' आइजोफ्रा बर' सेंग्राफोरनि फारसे बारा मुजिनाय आरो गोसोथावनाय नुनो मोना। गुबुन फारसेथिं बर' आइजोफोरनि देहा सोलेरनि फारसे मुसलमान सेंग्राआ जोबोर लोरबांथि दङ, जायनि थाखाय बिसोरो सोलियै बुद्धियै लोगोसे रां रुफा आरिजों बर' आइजोफोरखौ बुरखायनो नाजायो आरो बिसोरनि गोदै गोदै फुस्लायनायाव गोथौयै साना मुवा बर' आइजोफ्रा गावसिनि गोथार देहा सोलेरखौ गथायो। खायसेया गोसोबादि जिनाहारि खालामो, हाबा लाफ्लानानै देहा फानग्राफोरनो बर' आइजोफोरखौ फानहैयो, सिथारो। बेबादिनो सम सम बेबादि जाथाया बर' आइजोफोरनि बेलायाव गोदोनिफ्रायनो जाबोगासिनो दङ। थेवबो बिसोरा साननो समखौनो मोना। बेसे फानजा हैखो, बेसे जिनाहारि खालामना गारजाखो, सिथार जाखो, अनजिमाया नाथाय खम नङा दै। बैथि 8-04-2011 एप्रिलाव जानाय जाथाय कामरुप जिल्लानि रङिया थानानि बेन्दोङाव थानाय सिराकुन्दि लासो देउलखुसिनि मुस्रि धनेश्वर बसुमतारिनि फिसाजो ज्योति बसुमतारिया लाभ जेहादाव गोग्लैयो आरो लाना खारजायो, नाथाय एजाहार होसेयावबो जेबो फिथाइ थायाखै। बिदिनो दरं जिल्लानि सिगुनमाथि दैयांसाब थानानि गलदि दैमानि दालां साखाथियाव थानाय बांगालपारा गेजेर जुखाम थिलियाव सासे बर' आइजोखौ 3 मुसलमान सेंग्राफ्रा गोसो बादि जुखाम थिलियाव लांनानै हाजासे जिनाहारि खालामखांनानै बि आइजोनि गुमुरखौ लिरथेनो गोदनायाव सेरथेनानै सिथारो। उनाव मंगलदै देहा फाहामसालियाव गोथै आनजादनि थाखाय लाङो। बे समसिम बे आइजोखौ रावबो सिनायनो हायाखैमोन। आइजोखौ अदालगुरिनि थरायना अनजालि दैमारि 20 होननानै सिनायनो हानाय जायो। बि आइजोआबो जानो हानाय लाभ जेहादाव गोग्लैनानैनो बिदि थगायलांजानाय, बिदि खास्रि बिस्रि जिनाहारि खालामजानाय जुखामबारियाव बुथार जाबाय। नाथाय आथिखालाव बि आइजोखौ जिनाहारि खालामना सिथारग्राफोरखौ हमनो हानाय जाबाय। बिसोरनि फारियै बादशाह आली, नैथि आब्दुल जब्बर आरो थामथि आबेदा खातुन होननानै मिथिनो मोननाय जादों। एफा गेदेर जाथायनि सायावबो रावबो बर' दैदेनगिरिफोर लोगोसे आफादफ्रा सोंखारनो रोङैया साननो लागा जादोंसै। बिदियाव
बर' सिख्लाफोरखौ थामहिनबा बर'फोरखौ सिथारनो गुबुन हारिया लाइ मोनगासिनो दङ। जोंनि बर'फ्रा सांग्रांथि गैया, बे राजखान्थि बिथिङावनो होन बायदिसिना आफादनि बिथिङावनो होन। ब्रैथि जाब्रबथाय, हाग्रामा महिलारिनि थाखायनो आलादा हादोरा आरो बिथांनि दुथांथिनि थाखायनो आलादा हादोराबो जानो हागौ। फिननाया बोरै? नायदो। सिगांनिफ्रायनो हाग्रामा महिलारिया आलादा हादोर गाव थांनानै थासान्दियाव जाया होननानै इयुन राव बुंग्राया बेनो, ब्रायनो आलादा हादोरा जामाराखिसै। आथिखालाव बिथांमोना प्रमद बर'नि जथाय सोरखारखौ थाबैनो फोजोबस्रांनो सोलो आरो खौथि रांजों साद'सो एमसिएलए इएमफोरखौ बायनानै गोदान बिटिसिनि सोरखार दानो नाजागासिनो दङ होननानै माखासे फुंखानिफ्राय मोनथिनो मोनदोंसै। जाय खौरांफ्रा ससियेल मिडिया आरो जानबुंनि फैसायाव नुजानो हमदोंसै। थारैनो बियो जुदि सैथो जायो अब्ला फिन बर' दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां काउन्टार रिभलिउसन जाफिनगोन आरो बिटिआरनि दफाफोरा मावफुंजानाय नङा। फारसेथिं महिलारिया फिन बावै लोगोनो फिन हाथियार दोनथ'नाय सेंग्राफ्रा हाग्रायाव थांफिननो गोनां जागोन आरो मोननै हाथियार लाग्रा हान्जा जेरै एनएलएफबि एन्ड एक्सएनडिबिनि गेजेराव दावराव दावसि जाफिनगोन। जायखौ महिलारिनि गोदान सरकारा दबथायनो हायाब्ला आलादा हादोर थामहिनबा आलादा हादोरनि थाखाय प्रमद बर' आरो एबसुनि दैदेनगिरिफोरा राजा लामायाव ओंखारफिनगोन। अब्ला दबथायनो थाखाय आसाम आरो भारत सरकारा गभर्नर रुल होगोन। सरकारा बायफिनगोन, इमार्जेन्सि हादोराव सासन जागोन। बेनि उनाव बिथां हाग्रामा महिलारिनि हिटलारि रुलिंनि थाखायनो द ग्रेटेस्ट ड्रिम्स अफ बड' नेशन सेपारेटेड अफ बड'सआ जाफुंनोबो हागौ। गोजौआव सावरायनाय बायदि जुदि थासारिया जोंनि गेजेराव जायो अब्ला बर'फोरनि गेजेराव जोबोर गिथावना थासारिफोर जोनोम जागोन। सोलोंथाइ, राजखान्थि, राव हारिमुआव गोबां खहा लाबोगोन। बेनिखायनो बयबो हारिनि थामोनथाखौ हमथानानै हाबा मावलायाबा बर' हारिया सानसे जोबस्रांनायनि लामायावसै। अन्नानै बयबो गोसो हमथानानै बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंलांनो नाजाग्रोआबा साननो गोनां। बेनि दफाफोरखौ मोनफुंनायनि उनाव एसे हांगामायाव बारसोमबानो जोंना आलादा हादरा जाखासिगोन। गोसो हमथाना बयबो दावगानो नाजादो। खौसेब्ला थांगोन, गावसाबा सिलिंखार जागोन। जै बर' हारिनि। एसेनोसै, गोजोन्थों।